Nomi ba malah juga mejek. Lazia. Ara zerau mirau nih kang seger nagin terus ya. Oh, jah, kau semua deh. Halo लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ दिनै गणेश फुजा लोगोफोर नोंथांमोननिसिम बयनिसिमबो हेपि गणेश फुजा दा जोङो फुजा होनो थांनो नागिरदों ओरैनो साथि धुपल' लगायना फैगोन आरो जोंनि बे हाजोआवनो गणेश फुजा जायो बेयावनो थांनो नागिरदों नै खाथिसो आगानसे बारबानो मोनो बै नै ओमफ्राय आरो बाजारावबो थांनांगौ आरो दिनै मंगलबार बाजार मा होनो जोंहा बाबानि नामाव गाबोन लावखार फुजा होनांगौनो जोंहानि बाबानाव सिगांनो थारमाने गणना नायनायावनो बुंखादोंमोन आरो लावखार फुजा होनांगौ होननानै ओमफ्राय बुधबार सान लानानै मा होनो फुजाखौ होनो खिथादों ओंखायनो दा गथ'फोर एसे लेंनानै एसे फुजा खालामनांगौ आरो नियम दङ गाबोन नोंथांमोना आंनि ब्लगाव नुगोन आंनि भिडिअ दा साथिखौ लगाय खालामनोसै ओमफ्राय बाजाराव थांसै नमिबो दङ बिनानावजों आंजों ओमफ्राय होमबा नायलांदो लोगोफोर नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौबो आं दाख्लै बायनाय बाजाराव बायनाय नैबे कुर्ताया दिनै गानबाय आरो एसे थारमाने गथ'फोर साबा लेंनानै बिदिनो नियम खालामनांगौ आरो बिनिनो एसे गस्ला सुस्ला बायना होनांगौ गथ'फोरनो बिनिनो एसे बाजार खालामनो नागिरदों गाबोन सरस्वती फुजाबो ओमफ्राय आरो बे फुजाखौबो होखानोसै खेबसेयैनो बाबाजों बिफाजों थांग्रोबाय ओमफ्राय जोङो दा नमिजों आंजों नमि खुलुमखांबाय लोगोफोर ओमफ्राय दा बाजाराव थांनो नागिरदों बोरायजों फैसा थांफानोसै ओमफ्राय बुट मुगफोरखौ बोराया बायना लाबोनोसै आङो ओमफ्राय गस्ला ओमफ्राय मा मा नांगौ बेखौ बानायना लाबोनोसै बायना लाबोनोसै ओमफ्राय जोङो नतन बस्तियाव फैबाय बाल्थिं लानो नागिरदों नै बाल्थिं ओमफ्राय नै बिदिखौ लाबाय पायक बानायनो थाखाय गथ'फोरनो पायक बानायनानै जाहोनांगौनो बेनिखायनो बासन गैयामोन नालाय बेखौ लाबाय नै लोगोफोर जोङो गरसुक मोनफैबाय ओमफ्राय एटिएमआव हाबनो नागिरदों एसे रां बख'नो नागिरदों बोरायनिसो आंनि नङा आंहालाय अबाव मोननो खामाय गैया दामाय गैयालाय बोरायनि सायाव जानाय जोबसारियालि देखायला पायकनि थाखाय माइरं लांफैयो दखानाव लांबाय गरसुकनिफ्रायनो लाबोखानोसै
Ilah. Ya semua lagi besok. Berlan lagi ada. Kapan itu? Kan bulu kamu. Wah, sekolah lagi bawa malam bilang mau kayak kok korban. Karena saya kapan ada hak sudah. Kamu korban. गथ'फोरनो गस्ला गोथां नांजोबगौ साबा गथ'नो ओमफ्राय दा मोनोना मोना बेखौनो नायलांनोसै ओमफ्राय मोनाबा बाजाराव लाहैनांसिगोन गांनै मोनबाय गांथामानो जाबाय खोमा ना ग्रीन कालारनि गस्ला नागिरगासिनो लोगोफोर एकदम दखान गिदिर ओमफ्राय मोननो नागिरा सेम कालार मोननो थाङा ना गरसेबाय गरसेबाव खालामनोसै लोगोफोर नतुन बस्ति मोनफैबाय थफ्ला थफ्लि लानानै ओमफ्राय गारि नेगासिनो 4:30 जालायबाय 4:30 गाखोनाय टेम्पो नेगासिनो टेम्पो मानसि फुल जायाबाथाय थाङा आरो ओइ फैदों नमिया 4:30 गाखोदों आधा घन्टायानो जालायबाय थांनोसै दा लोगोफोर न'आव मोनफैबाय ओमफ्राय बुस्थुफोरखौ दोननानै दा ओमफ्राय बै गणेश फुजायाव केसारि जानो थांनो नागिरदों नै गासिबो थांनोसै जमानो बाबायाबो नै बा नमि ओमफ्राय नमिया आरो आइजों बाजाराव थांबावनो दासो मालाय दख'ना बायहैनो दहाय आंजों बायफायासै बिराद खस्थ'यैनो गस्ला नागिरबाय गोथां गस्ला मोननो नागिरा ना ओमफ्राय प्लेन कालारथ' मोनखायानो गांनैना गांथाम मोनदों प्लेनखौ ओमफ्राय एसे बेलेग कालार थादेरनाय लाबाय उफाय गैया नङाबा मोननो नागिरा बेबायदि दा जाहैनोसै केसारि मोनायाव ओंखाम संला ना मा बुङो नमि नै नाहरदोखै आङो भिडिअखौनो प्ले खालामाखै ओमफ्राय ओंखाम जानो फैदों जालायो ओंखाम जानो फैदों केसारि जानोसै नमिबा मालाय बिगुमैजों लाजिया जेराव मेरावनो गांसो गोरलै नागिरथारो हौवाया जा समायदों Pernah Nomia थांथारा बाजाराव ओरैनो थगायथारदों ना प्रमि सा लोंनो नागिरलायदोंना नेमखि लाबोलायदोंमोन आंनो दोनबानो जाबाय गाबोन जि मोजां नुदों हाजोखौ नमिना हनाय खेबदो खिचड़ी आ गया रानायाबो हारसिं जागोन जोंहा बाबाया बाबा जाबाय आंनो मबाइलबो हमना होआ रावबो जि खस्थ' जागासिनो नाङा दे गावनो नाङा कि पायक पायकआनो गैलानो माबायदि पायक लाना बेखौनो जाबाय नालाय बिदि फैनो नागारदों आरो माने एसे जों थारमाने गोबाव जाबायना फैनाया माने जोबजोब्बाय बा प्रानाया मोजांथार नुदों दिनै प्रानायखौ फै एना बसना नाया मानो माबायदि केसारि जानानै फैबाय ओमफ्राय नमियाबो थांसिगोन गाबोन फुङाव फै दे आइयाबो नोंबो फन हरगोन आं फादार फन हरदो आइ फन हरदो होननाय ओमफ्राय जोङो केसारि लायनो बुट मुग लांनो फैदों गाबोन फुजानि थाखाय आंनाव हरदोंमोन हा
बा ससमा गानलायनानै माबा गानलायना बेलेग दा नुयो बाय बाय दिनैनि भिडिअ'आबो बिदिनोसै लोगोफोर लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअ' दिनैनि थाखाय बाय बाय हा बाय मा थांसैना बाय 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 Ê, thằng mắc rồi, xin được. Ai đâu vậy? Đây लोगोफोर मोनाबाय ओमफ्राय आङो गाबोननि थाखाय पायक बानायनो थाखाय नै दहाय जोसा माइरं लानानै फैदोंमोन बेखौ सोमनानै दोनबाय सेरसे लाबोदोंमोन सेरसेखौबो सोमजोबबाय आङो बारासो जायो ना मासो जायो मिथिला आं भिडिअखौ फोजोबखाबायमोन दहायनो ओमफ्राय नोंथांमोननो एसे देखायनो होननानै खालामबाय आरो एसे ओमफ्राय नै बेखौ बुट मुग सोमनानै दोनखाबाय माइरं एसे होनानै ओमफ्राय नै फुजानि जगारफ्रा थालिर नारेंखल आंगुर खुसेर बेनिफ्राय नै राजमा ओमफ्राय बुट काबुलि बुट नामा बेखौ सोमनानै दोनबाय गाबोन मा होनो पुरि बानायनानै जाहोनांगोन नालाय दंबावो आरो माखासे फुजानि जगार गोजा बिदि गासैबो नै बेखौयो गस्ला गोथां दङ गथ'फोरनि थाखाय नेक्स्ट ब्लगाव नुसिगोन नोंथांमोनहा लोगोफोर आंहा दा देखायबाय थाला नै ओमफ्राय लोगोफोर दहाय आं बाजारनिफ्राय निमखि लाबोदोंमोन बुजिया बुन्दिया जायै जायै सेस जाजोब्बाय ओमफ्राय नै साहा लोंनोसै दा ओंखाम जालायला बिफा फिसा उन्दुबायानो बिसोरो ओमफ्राय आङो साहा लोंनानै उन्दुनोसै ओंखाम जालायदो खिस्रि जानायानो बाय होमबा लोगोफोर गाबोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दिनैनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नै लाड्डु फुजानि आरो बे मेथाइया